जोंनि जितु जोंनि एनडिएफबिनि दावहा नांनायाव जायफोरा खाफालनि सिन्दुर खोमानांबाय, जायफोरा गावनि फिसाखौ न'निफ्राय गावनि दावहारु हिसाबै हेगारनांबाय, बुथारनांबाय, जायफोरा थाम्फै अरजाबाय, जायफोरा एनडिएफबिनि नामाव थै जिउ बावबाय, बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर होनाय जाबाय। लोगोसे आं दिनै मोनबासो एजेन्डा लानानै आं दिनै खोथाखौ बुंगोन। गिबियावनो बुंगोन आङो रन्जन दैमारि बिथांनि खोथा बुंगोन आङो, जाय सार एनडिएफबिनि फाउन्डार हिसाबै बिथाङा रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै सासे दैदेनगिरिमोन, जाय दैदेनगिरि बर'नि बिफा होननानै बुजियोमोन, जाय एनडिएफबिखौ बिथाङा दाफुंदोंमोन। दिनै अदला खासिबारियाव बिथांनि न' खाथियाव लिंथुम बिथाङा थै जिउ होनानैबाबो, न'खरखौ गारनानैबाबो बिथाङा दिनै हमजादों, बुजादों, माबा मोनसे खालामजादों, दिनै जोबथेसालियाव दङ। बिनि खोथाखौ बुंगोन आङो। रन्जन दैमारि बिथाङा दिनै जाय मानसिया बर'नि थाखाय साननो हाग्रा, जाय मानसिया बर'नि थाखाय बुंनो हाग्रा, जाय मानसिया बर'नि थाखाय गसंनो हाग्रा, बिथाङा दिनै जोबथेसालियाव जोबनानै दं। बिनि षड़यन्त्रनि खोथाखौ आं बुंगोन। मानि थाखाय? प्रमद बर' बिथाङा दिनै फाव फान्दायामोनबा, गंग्लायना होआमोनबा, एनडिएफबिया दिनै बिटिआर बायदि सक्तिखौ खालामामोन। एनडिएफबिया बिटिआरनि गोजौआव खोथाखौ बुंगौमोन। एनडिएफबिया मानो खालामनो हायामोन? प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिएफबिखौ फासायबाय, पलिटिकेल मार्डार खालामदों। जायनि जाहोनाव अनजलि दैमारि बिथांमोना टिकेट होगोन होननानै बिथांमोना दिनै कनकाहा सानजारां मानसि हरिसिंगा समस्तियाव थगायदों। जाय मानसिया लांगा दखना गाननानै जोंनि बर'नि खोथा बुङो, जाय मानसिया जोंनि मोनसे टाइमाव बर'आ रेप जादोंमोन, बर' हिनजावफोरा जिनाहारि जादोंमोन, बै टाइमाव अनजलि दैमारि बिथांखौ लानानै, बर' आइजोफोरखौ लानानै बिथाङा धरना होदोंमोन, मा होदोंमोन, बर'नि थाखाय, सेफटिनि थाखाय। दिनै अनजलि बिसाखौ प्रमद बर'आ थगायबाय। बेसेबां लासिं अनजलिजों प्रमदजों रिजायनो थाङोबा आसकुर बिजौनि खोथा नङा। अनजलिजों प्रमदजों रिजायनो थाङोबा आसि गोदोरनि खोथा नङा। अनजलिजों दिनै प्रमद बर'आ रिजाइन जाया। जों बुजियो, जों गाबो, जों मिथियो दिनै एनडिएफबिनि थाखाय जेबो खालामनो हायाखै, प्रमद बर'नि थाखायनो। मानो होनबा मोनसे खोथायाव बुंनो थाङो जोङो, अनजलि दैमारिया, डक्टर अनजलि बायद'आ दिनै एनडिएफबिनि थाखाय भट नांदों। मोनसे समाव अनजलि दैमारि बायद'खौ बुंदोंमोन, बिथांमोना नरेन इस्लारि दङमोन, जाय जायगायाव प्रमद बर'नि अमाफ्रामाव रायलायदोंमोन। बिथांमोना बुंदोंमोन जे अनजलि दैमारिखौ नोंसोरो एनडिएफबि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर रन्जन दैमारि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर बिपिसिपिआइनि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर बड' उमेन जासिपुर होननो सानदों होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनै बेसेबां थगायदों प्रमद बर'नि नाजानायाव। जोंहा बेसेबां लाजिथावना खोथा। दिनै जाय मानसिया बर'नि बिमा, दिनै बड'लेण्ड जायगानि खोथाखौबो आं बुंनि। दाख्लै मोनसे खोथा बुंदों अनजलि बायद'आ, उपाय गैया, एनडिएफबिफोरा आलानि थालानि जादों, एनडिएफबिफोरखौ बिथाङा सालायनांगोन, एनडिएफबिफोरनि भबिसतखौ बिथाङा साननांगोन। दाख्लै मोनसे आनालि जादों जोंहा, अनजलि बायद'खौ बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों? 80तानि जुदि गोजौआव भट होनो हायोबा गोदना हास'ना लागोन होनना बुंदों। बिथाङा गोदनाखौ हास'ना लानो हागोन ना हाया? बे खोथाखौसो जोङो सोंथि सोंदों बड'लेण्ड टाइगारा सोर? अनजलि दैमारिनि आसुखुर बिजौनि मानसि नङा। दिनै जों बिराद दुखु नांदों। आरो मोनसे खोथा जाहैबाय, दाखालि बयाव जोंनि 34 नं खालेंगार समस्तियाव मोनसे घटना जादों, गरकासाव बुलायनाय जादों। मानो होनबा बिथांमोना जौ लोंनानै जोंनि मिटिङाव जोंखौ डिस्टार्ब खालामो। बेसेबां दुखु नांथावना खोथा, जोङो साननो गोनां खोथा। होनबा बिथांमोना जुदि जोंनि मिटिं खालामनायाव, जोंनि एनडिएफबिनि मिटिं खालामनायाव जुदि जोंखौ रेसपन्स होआबा, जोङो 32 बोसोर दावहा नांनाय जोंहा मा जाखो? जेबो जायाखै। जों गाबो, जों दुखु नाङो। जोंनि बिमाफोरा मिथियो, सोरनिबा फिसालानि सोरनिबा बिमाया मिथियो। जों बिराद दुखु नाङो बे खोथाखौ। अनजलि दैमारिनि खोथाखौ लानानै बड'लेण्ड टाइगारा बिदि खोथा बुंनाङा। अलंबार मिटिं खालामनायाव केमेरा खालामनानै, दावराव खालामनानै, मानसिफोर लांनानै जौ लोंनानै जोंनि मानसिखौ माबा खालामदों। बैयाव बलजार दैमारि सारखौ हमना बुंदों, सोरखौबा हमना बुंदों। बिदि खोथा दा बुं। जोंबो बुजियो, जोंबो भुगिदों। दिनै अलंबार बिसा मानसिया जों बिसा थाम्फै अरजानायमोनबा, जों बिसा ओंखाम राननानै हाजोआव थानायमोनबा बिथाङा बुजिगौमोन बे खोथाखौ। प्रमद बर'आ बुजिगौमोन। प्रमद बर'आ गावनि न'खरनि मानसिया जुदि जिनाहारि जानायमोनबा, गावनि न'खरनि मानसिया ओंखाम राननानैबा, प्रमद बर'आ ओंखाम राननायमोनबा बे खोथाखौ प्रमद बर'आ बुजिगौमोन। दिनै दिलीप कुमार खोथानिबो आं खोथा बुंनि।
दिलीप कुमार बर'आ कारापसननि खोथा बुंदों जों बुजियो बिखौ बिबोथ' रेहनदो थानानैथ' कारापसन खालामदोंना बिबोथ' रेहनदो थानानै जादोंना जोंखौ दा बुंदो केस होनोबो हागौ मा होनोबो हागौ नाथाय इया एनडिबि हिसाबै जोङो बिपिएफखौ मानो सापर्ट खालामदों जोंहा बिपिएफआबो दिनै बनजार दैमारि सारमोना हाग्रामा महिलारि सारमोना दिनै बिसोरबो थै जिउ होनानै थै गारनानैसो बिथांमोना बिटिसिखौ एकर्ड खालामदों किन्तु बिटिआरआ जाबाय मोनसे माबासो सुक्तिसो जेबोआनो गैया जेबो गैया दिनै बिटिआरनि इलेक्सन होनना खोथा बुंबाय थादों होमबा प्रमद बर'आ मानो बिटिसिआव मानो इलेक्सन गेलेदों प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बियो बिटिसिनि सिएम जाया होननानै बुंदोंमोन मानि थाखाय बुंदोंमोन बे खोथाखौ जोङो दुखु नाङो जों गाबनो ओंखारो मेगनाव मोदै ओंखारो सोरनिबा फिसानि थाखाय एनडिबिफोरा दाबो थै जिउ बावनानै दाबो जेबोखौनो मोनाखै गरसेबो मोनाखै आरो बिथांमोना मोनसे भुवा होदो साकरि होगोन मा होगोन होननानै आइ कार्ड बनायदों मा बनायदों बिथांमोना मा खालामदों बै कागज पत्रफोरखौ सोरनिबा बारियाव सोरनिबा फुख्रियाव सोरनिबा दैमायाव बबेनिबा दैमायाव गारहैदों बिनि थाखायनो जोङो दुखु नाङो बे खोथानि थाखायनो जोङो दिनै ओंखारदों सापर्ट खालामदों दिनै मा मावाखै बनजार दैमारि सारा मा मावाखै बनजार दैमारि सारा दिनै सोरनिबा मन्दिर लुना होदों बै लामाया मानि थाखाय जादों बै फाखाया मानि थाखाय जादों बै मन्दिरा मानि थाखाय जादों बै आबसु अफिसनि मानसिखौनो बिथाङा साकरि होदों आरो टंला कलेज फिसाखौ बिथाङा डेभेलप खालामदों जोङो डाइरेक्ट बुङो दिलीपआबो मुरमिला स्कुलावबो कारापसन खालामदों दाबो फैसा जाना दोनदों बियो मुरमिला स्कुलाव जों बुजियो बे खोथाखौ बेनिखायनो आङो बुङो एबार थानाय बिसायख'थियाव नांगोलनि सुबिदायाव भट होनानै गासैखौबो जोंनि जितु बिटिसिनि जोंहा मोनब्रै एजेन्डा दङ मोनसेया रन्जन दैमारिखौ बख'नांगौ बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंहा जितु फैबाय थानाय जितु भबिष्यत जाहाथे बिजेपि सरकारनो दा हेगारथो प्रमद बर'आ आगसि आखाइखौ सोग्रोबाय दिनै बिजेपिनो आगदा आखाइखौ गाबोन सोयोबा मा जागोन बै समाव जोङो मोनसे समाव थाङोमोनब्ला जोंनि मानसिया डेभेलप जायाखैमोन बे टाइमाव दिनै ओंखाम जायोबा हटेलाव थोरसिखौ सुना फैनो गोनां जायोमोन लिरना फैनो गोनां जायोमोन माबाखौ नदाबखौ आरो साहा लोङोमोनब्ला जों हटेलाव गिलासखौ सुना फैनो गोनां जायोमोन सासे एनडिबि नङा बिथाङा सासे सिखावसोमोन बटागुसिनि मानो होनबा बिथाङा अनेक केस दङ बिथाङा जेलावबो बहुत बार हाबखांबाय सिखाव हिसाबै बिथाङा जाहैबाय सासे मानो होनबा बिथाङा दिलीप बर'जों बायजादों मानो होनबा रावबो एनडिबिनि एसनि अरिजिनाल गैया बेयाव जों ग्रुपनो थानांदों मानि जायाखै रावबो मानिया दावहारु बर'खौ रायजो राजाफोरा रावबो मानिया मानो होनबा दावहारुखौ सिखावना मिथिखायो दावहारुआ दिनै बनजार दैमारिनि एगेन्स्टआव मानो खोथा बुंदों दावहारुआ दिनै खालिंदरनि एगेन्स्टआव मानो खोथा बुंदों दावहारुआ दिनै मुदैबुरनि खोथा मानो बुंदों दावहारुआ दिनै भेरगावनि खोथा मानो बुंदों दावहारुआ दिनै खैराबारिनि मानो खोथा बुंदों दावहारुआ दिनै त्रिपुरानि मानो खोथा बुंदों बिथाङा सासे सिखाव बिथाङा खानैसो मानसिखौ लानानै दिनै दिलीप बर'नियाव स्टेटमेन्ट होदों बिनिखायनो जोङो स्टेटमेन्ट होदों दावहारुआ सासे सिखावसो बियो अरिजिनाल एनडिबि नङा अरिजिनाल एनडिबि एसनि मानसिबो नङा बिथांखौबो आङो गुरै होना होदों आङो बिथाङा जाहाथे बिफोर फिसा दा बुं जों एनडिबिफोरनि गोसोआ जुदि गुलि नांगौबा धोरजोनि बन्दा बायनांगौबा दावहारु बिसाखौ जों खाथिर खालामनाय नङा खालिंदार खुमुस्थियाव